गोजोननाय मोनदों माने नायग्राफ्राबो खुब गोजोननाय मोनदों नारा नाथा बिदि जुजिलायनायखौ नुनानै रायजोफोरनि माने इन्टारेस्ट लानायखौ नोंथांमोनहाबो नुबाय निश्चय बहुद रायजो राजाफोर बाहाय बे खेलायाव एन्जयमेन्ट लाफैदों बिराद फुरथि नायदों रायजो राजाफ्राबो दा बे हिसाबै कमिटिनि जानानै आंबो आफादगिरि जानानै खुब गोजोनफानाय मोनदों। दा खेलायावथ' मोनसे नङा मोनसे जेननाय देरहानाय थायो बे हिसाबै मोनसे देरहाबाय आरो मोनसे जेनबाय दा बाहाय बेखिनि समाव आङो जोंनि साफ्रोमबो मानगोनां आलासि बिथांमोनहाबो जोंनि हांख्रायनाय बादि सासेबो एबसेन्ट जायाखै फैजोबदों गाहाय आलासिनिफ्राय आराम्भ' खालामनानै आरो लकेल जेन्टेलमेनफोर थादों रायजो राजाफोर गासिबो फैजोबदों। जोङो बे ट्रफिखौ दिनै साक्सेसफुल ग्रेन्ड साक्सेसफुल होननानै जाबाय होननानै आं सानो। गेलेनाया बबे बबे हानजानि गेजेराव आरो सोर हानजाया देरहासार जानो? दिनै फाइनाल गेमाव जोंना 11 स्टार बङाइगाव आरो GBFC थारमाने गबिन्द बसुमतारी फुटबल क्लाब जारागुरि बे मोननैनि गेजेराव जादों आरो नारा नाथा जुजिनायनि गेजेरजों माने मेन गेमाव 0-0 आरो माबायाव टाइब्रेकाराव देरहाबाय। गलबेसेनि फारागाव देरहाबाय? 13-14 बङाइगाव 11 स्टार 14 आरो GBFC 13। बान्था हिसाबै मा मा हरनाय जायो? बान्था हिसाबै आं आगोलावबो बुंदों जे आगोल बोसोरफ्राव जोङो फार्स्ट चेम्पियनशिप प्राइजखौ जोङो 75,000 होनाय जायोमोन आरो रानार्स आपनि प्राइजखौ जोङो 50,000 होनाय जायोमोन। दानि बाजारखौ नायनानै जोङो गेमखौ एसे गोजौआव दावखोलांहोनो थाखाय गोजौआव बोखोलांनो थाखाय गुबुन जायगायाव जेरै होयो जोंबो देग्लायनिफ्राय चेम्पियनशिपखौ जोङो 1 लाख आरो रानार्स आपखौ जोङो 75,000 होदों। आं सानो BTC ओनसोलाव बेनो माने प्राइज मानि हिसाबै बांसिन एमाउन्टनि प्राइज होनाया बेखौनो आं मिथिनायाव आं बेखौ मोनदों आरो। फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि थाखोसिम? ट्रफिखौ फोथैनायनि जेबो खोथा गैया। बे ट्रफिखौ जोङो रायजो राजानि खस्थ'नि गेजेरजों अननायनि गेजेरजों जोङो बे ट्रफिखौ जोनोम होदों। जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङाव जोङो जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफ्रा जे आद्रा थालांदों जे आल्टिमेट गल सेपारेट स्टेटनि बिथांमोननि आसाखौ फुरा खालामनो जोङो जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो बे सेन्टिमेन्टखौ जोङो फोथांनानै लानो नागिरदों। इयुनाव जाहाथे जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो खामानि मावहैनो हायो बेनि थाखाय जोङो बे ट्रफिखौ फोथैनायनि जोंहा जेबो बाथ्रा गैया। जों साबसिननिफ्राय हामसिन जों खालामलांगोन। ट्रफिखौ फोथैनायनि जेबो खोथा गैया। बे ट्रफिखौ जोङो रायजो राजानि खस्थ'नि गेजेरजों अननायनि गेजेरजों जोङो बे ट्रफिखौ जोनोम होदों। जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङाव जोङो जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफ्रा जे आद्रा थालांदों जे आल्टिमेट गल सेपारेट स्टेटनि बिथांमोननि आसाखौ फुरा खालामनो जोङो जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो बे सेन्टिमेन्टखौ जोङो फोथांनानै लानो नागिरदों। इयुनाव जाहाथे जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो खामानि मावहैनो हायो बेनि थाखाय जोङो बे ट्रफिखौ फोथैनायनि जोंहा जेबो बाथ्रा गैया। जों साबसिननिफ्राय हामसिन जों खालामलांगोन।